दिनै 10 नभेम्बर बे 10 नभेम्बर दिनै सालबारि सिमलिगुरि गामियाव फालिदों बे सोमोन्दै मा बुंनो सानसै? गोजोननाय थाबाय रायजो खौरांनिसिम दा जोङो दिनैनि जे साहित्य एकाडेमि मोननाय बे फिसा गामिनिफ्रायनो बेखौथ' मानसिफोरा बे गामिखौ भेटनामसो होननानै बुङो आरो दा बे गामिनि रुंसारि जोंहा कातिन्द्र स्वर्गियारि बिथाङा साहित्य एकाडेमि मोननाय बे गामियाव जोङो जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि जे कनफारेन्सखौ आरो बर' थुनलाइ आफादनि 73थि बे जोनोम सानखौ बेवहाय खुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि बे खुंनायनि जे थांखियानो जाहैबाय जोंनि हालामनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनाय आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ माखासे बादायनाय मोनसे कम्पिटिसन बे हाबाफारियाव जों बिथांमोनखौ इन्सपिरेसन होनाय आरो मोनसेया जाबाय जोंनि थुनलाइयारि जों बे थुनलाइ नङाबा जिहेथु थांनानै थानो हाया बर' राव थुनलाइखौ जोङो बुहुमनि दरबाराव जोङो गोसार होनांगौ बेनि हाबाफारि लानानै जों जे उन्दै उन्दै फंबायमोन आरो माखासे फोरोंगिरिनि गेजेरावबो जों बे हाबाफारिखौ जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ बोसोनफ्रोमबो लाबाय थायो आरो जोङो आन्थुर जयाबासिनो बेबायदि कनफारेन्स हाबाफारिखौ जोङो लाबोगासिनो दं। बे दिनैनि हाबाफारि बेयाव मा हाबाफारिखौ लानाय जादों? दा दिनैनि बे गिबि हाबाफारिबो हिसाबै जोंहा बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला बिरहोनाय बिनि उनाव जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइनि हालामाव जायफोर जिउ गारलांबाय बिथांखौ गोसोखांनानै जों बिबार बावनाय हाबाफारि आरो जोंनि रमान स्क्रिप्टआव जायफोर जिउ बावलांबाय मुंख्लं बिथांमोनखौ जोङो बिबार बावनाय हाबाफारि आरो बेनि गेजेराव जोङो रुंसारि कातिन्द्र स्वर्गियारिनि बे थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव सावगारि बोनाय बादायलायनाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय आरो कुइज बादायनाय आरो बेबायदिनो माने खन्थाइ आवरायनाय बेबायदि हाबाफारि दङ आरो जोबथारनायाव जोङो हाबाफारि बायदि जोङो आरसिजों आरो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों मोनसे टाग अफ वार दिरुं बोनाय बे हाबाफारि लादों आरो गेवलां मेलाव जोङो गोबां आलासि जोङो हांख्रायदों। दुखुनांथाव खोथाया बेनिनो जोङो डिस्ट्रिक्टनि बा सेन्ट्रेलनि बिबानगिरिखौ जोङो हांख्रायनो हानाय जायासै मानो होनब्ला दिल्लीयाव दिनै लिटारेरि प्रग्राम मोनसे सोलिबाय दङ बिटिसिनि दैदेननायाव दा बेनिखायनो जों दैदेनगिरिफोरखौ जोङो लेंहरनानै लाबोनायाव एसे उसुबिदा जादों।